इउपिपिएलनिनो दिनैहाय मोनसे मावथिफोरनि हाबाफारि लादों। जोङो समाजाव थानाय सोरनिबा जोंनि वेल विचार पार्टी मेम्बारल' नङा आरो गोदो बिपिपिएफ मावबोनानै सिनियर मस्ट सासे वार्कार हिसाबै दं, जायफ्रा दा इउपिपिएल पार्टियाव डाइरेक्ट जइन जायाखैबो जानोबो हागौ, नाथाय जोंजोंनो दंबाय थायो। बेबायदि गामिफ्राव हाबनानै थानाय गोबां सिनियर वार्कारफोरखौ लेंनानै जोङो दिनैहाय मोनसे गोदान जोंनि बिटिसिनि जौगाखांनाय देरहासारनाय आरो जोंनि साक्सेसनि थाखायनो जोंनि गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनांगौ, गासैखौ लाजोबनानैनो जोङो खौसेयै मावफिननांसिगौ आरो दतमाखौ अपोजिसननि आखाइनिफ्राय उद्धार खालामफिननांगौ। खारन अपोजिसननि आखाइयाव थानानै दतमा समस्तिया गोबां फासयबाय। दा जेसेबां हायो आंनि बिथिंनिफ्रायथ' आङो मावनो नाजादों। जेरै थुलुंगाफुरिया दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय रायजिक समाधि जाबाय, कौटि कौटि थाखानि प्रजेक्ट फैसिगोन। बिनि आगोल 10 कौटि थाखानि प्रजेक्ट लाबोनाय जादों। लोगोसेनो दिनै इउएन ब्रह्म कलेजाव 1 कौटि थाखानि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारनि सेंसन जादोंमोन। दा आरोबाव गार्लस हस्टेलनि सेंसन जानो थांगासिनो दं। जनता कलेजाव इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिंनि बा बेनि थाखाय थाखा सेंसन खालामनाय जादों। सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बिभिन्न जायगायाव दिनै प्राय 5-6टासो स्किमफ्रा अलरेडि दतमा समस्तिनि सिङावनो इमप्लिमेन्ट जाजोबनानै दं। रिसेन्टलि दाङारखुथियाव हा खुरखानायखौ होबथानो थाखाय 1 कौटि थाखा प्रजेक्ट जे सेंसन जाबाय। लोगोसे NEC नर्थ इस्ट काउन्सिलनिफ्राय लङा खुरखानायखौ होबथानो थाखाय जों मोनसे गिदिर प्रजेक्ट मुभ खालामबाय थादों, सेंसन जानायनि लामायाव दंबाय थायो। बेजों लोगोसेयैनो WPTनि आन्दाराव सिमलागुरि दाङारखुथिफोरखौ लानानै गोबां जायगायाव फानि लामानि सेंसन जाबोबाय। जुदिव आं बाक्सानिफ्राय देरहालांदों, बे थेवब्लाबो आं बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जि हायो नाजाबाय थादों। आरो दा जुदि बे रायजिक समाधि जानानै बाहाय मेगा प्रजेक्ट कौटि कौटि थाखानि प्रजेक्ट फैयोबा, बे थुलुंगाफुरिखौनो बेस खालामनानै बेयाव थानाय मानसिफ्रा लिभलिहुडनि सायाव, जेरैहाय सेंग्राफ्रा टुरिस्टफोर फैगोन, टेक्सि सालायगोन, हटेल रेस्टुरेन्ट होनानै गोबां थांना थानायनि लामा दिहुननो हागोन। दा बेफोर डेभेलपमेन्टनि प्रजेक्टफोरखौ जों लाबोदों बाहाय। जुदिव जोंहा रुलिं पार्टिनि MCLA गैया, MLA गैया, नाथाय अपोजिसनाव थानानै बे ओनसोला जोबोद फासयबाय। बे हिसाबै एबाराव मोनसे आं थांखि लानो खावलायदों दतमाबासि रायजोफोरखौ। जेरैखि जाया दतमाया रुलिं पार्टिनि केन्डिडेटआ देरहानांगौ, देरहागोन आरो जौगानायनि खामानि मावगोन। दा दिनैहाय गोबां गोजाम वार्कारफ्रा फैनानै जोंखौ बुंफैदों। जेरै दा थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि जिल्लानि दजेन ब्रह्म आरो लोगोसेयैनो गोबां फुराना वार्कारफ्रा जोंजों बाहाय फैनानै सलिडारिटि देखायफैदों। आं मिजिंथियो दतमायाव इउपिपिएलहा मोनसे गोजों मोनसे मिजिं दङबा फिउचार दङ, देरहासार जानो हागोन। आरो इउपिपिएल देरहानाय माने ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे नांगौबादि परिबेस जोङो मोननो हागोन। बेखायनो दिनै बाहाय फैनानै आंबो नुजाफैदों आरो आंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आङो फोरमायफैदों। दिनैहाय जोङो जोंनि बे 8 नं दतमा समस्तियाव जोंनिनो गागु दैदेनगिरि आरो जोंनिनो गारजेन मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि UG ब्रह्म सार बिथांनि दैदेननायाव जोङो दिनैहाय जोंनि बे समस्तिनि सिङाव जेसेबां जोंनि आगुनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि जोंनि इन्टेलेक्सुयेल लेभेलनि सुबुंफोरजों जोङो दिनैहाय मोनसे मेहेरगोनां सावरायनाय जोङो हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जेनाखि दतमा समस्ति बेखौ देरहाहोनांगौनि खाथिराव जोङो मा रोखोमै खामानि मावनांगोन आरो देरहाहोनांगौब्ला जोङो मा रोखोम खामानि मावनांगौ बिनि सायाव गोबाङै जोङो सावरायनाय जाबाय। आरो जे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय जे थांखि लानानै खालामनाय जादोंमोन, बे हाबाफारिया दिनै जोङो जाफुंसारनाय जोङो बेखौ बुंनो हायो। आरो जोंनि दिनैनि बे सावरायमेलाव जोंहा गिबियै जोंनिनो मानगोनां आसामनि मन्त्रि UG ब्रह्म सारा बाहागो लाफैदों। लोगोसे
जोंनिनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङाबो जोंनि बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोंनि बे समस्तिनिनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। फैगौ बिटिसि इलेक्सननि थाखाय जोङो दिनैहाय दतमा समस्ति हिसाबै जेरैबायदि जोङो प्रिपेयार जानांगौ बेयो अलमस्ट जोंहा 80% जोङो प्रिपेयार जाबाय आरो 20%ल' जोङो खामानि मावनांसिगौ होननानै जोङो सानो आरो बे 20%आ जेब्लानो जोंहा इलेक्सननि दिन थारिखखौ जोङो फोसावगोन अब्लानो बे खामानिया जोंना अट'मेटिक जागोन आरो जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जे एबारनि बे इलेक्सनाव जोङो देरहागोन बियो 100% रोखा जानानै जोंहा थाखाबाय आरो गोजोन्थों। इउपिपिएल जिन्दाबाद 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 इउजि ब्रह्म जिन्दाबाद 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 इउजि ब्रह्म जिन्दाबाद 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 प्रमद बर' जिन्दाबाद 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 प्रमद बर' जिन्दाबाद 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 राजु कुमार नार्जारि जिन्दाबाद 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 राजु कुमार